भारतआ मोनसे गणतान्त्रिक हादोर, बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो, राजखान्थियारि हान्जा गायसननो बा खुलिनो, आरो बेवहाय राजखान्थि हान्जानि अफिस गायसननाय बयहाबो मोन्थाय दङ। खिन्थु थांखिया जादों मोन्थाय दङखाय गासैखौबो बे मोन्थायनि मुङाव मिसइउस खालामनो, हारिखौ दैदेननो नंखाय लामाजों जाय जोंनि मानसिफ्रा हास्थायदों, बे हास्थायनाया मालाबाबो जाफुंनाय नङा। आं दिनै बुङाखै बेवहाय बिजेपि अफिस गायसननायनि थाखाय बर' हारिखौ मिसगाइड खालामनो नागिरदों होननानै, खिन्थु जोंनि माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों। मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपियाव फैगोन, बिजेपिनिफ्राय इउपिपिएलाव थांगोन, इउपिपिएलनिफ्राय बिजेपियाव थांफिनगोन। थारमाने बिसोरसो सेल्फिस साफा साफा माने गोथां सियाल, सिखारि सियाल, बे आखुथायखौ जोङो हमनो हायो। साबैसे जोंनि 14 चिराङावलाय मोजां केरेक्टारनि मानसिफ्रा बिजेपियाव हाबदों? नोंसोर मिडियानि साफा साफा सुबुं जानानै मिथिखागौ। जायफ्रा बिजेपियाव दिनै 14 चिरां दुवारनिफ्राय गोदान बिजेपि होनदों दै, पुराना बिजेपियाथ' थिगैनो दं, बिसोर गोदोनिफ्रायनो बिजेपिखा। दा जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा माफा गोथां सियालसो। बिजेपियाव थानानै माबा मोनसे आदाय खालामनो हागोन नामा रुलिं सरकार? इउपिपिएलावथ' फैनो लाजियो बिसोरो, लाजियो। माने इउपिपिएलखौ 17 बोसोर नासयबोनायनि थाखाय बिसोरो दा इउपिपिएलाव फैनानै गावसोर मोखां सुनो हाला। बिजेपियाव थांनानै माबा मोनसे लाब जानो हायो नामा? माने संख्रि सोलाग्रा मानसिया संख्रिखौनो सोलाबाय थानो लुबैखायो। लोखोना बारियाव थांग्रा मोसौआलाय लोखोना बारियावनो थांबाय थाखायो माथो। उननि समाव नोंथांनि माबा मोनसे खहा जागोन? जेबो खहा जाया। I challenge it, most welcome. मा बिजेपि कंग्रेसबो फैथों ना, जिएसपिबो फैथों ना, बेवहाय आरो फैथों माबाया मा होनोमोनलाय, आप फैयो ना मा फैयो, गासिबो फैदों। Most welcome to challenge with me. नोंथाङा सानो नामा नोंथांनि समस्थियावहाय नोंथांनि खामानि मावनाय बा नोंथांनि जिथुनाखि मावथि लोगोफोर बिसोरनि खामानि मावनाया मोजां जायाखै, बेनि थाखायनो बेफोरबायदि गोदान पार्टिनि ना ना अफिस बे गायसनदों बे होनना सानो बे नामा नोंथाङा? मावनायजों राजखान्थिजों सोमोन्दो गैया। राजखान्थिया बयहाबो मोनथाय दङ आरो सुबिदा बादि राजखान्थि बिद माखासेफोर दङ, बिसोरनि थाखायसो बेवहाय दिनै बेफोरबायदि जादों। खिन्थु बेवहाय गोजाम बिजेपिबो हाजार हाजार दङ, खिन्थु बिसोरनि जा साननाय हनाय, बिसोरो मालाबाबो बबेबा हारिनि बेरेखा, बबेबा समाजनि बेरेखा, असान्तिनि बेरेखा बुङा। दिनै जाय गोदान बिजेपि हाबदोंना जोंनि बिटिआरावहाय, बिसोरो मा होनो, हाग्राखौ धंस' खालामनांगौ होननानै लेक्सार होग्राबो दंबावो। हाग्राखौ धंस' खालामनानै बबे हारिखौ दानो नागिरदों नोंलाय बिजेपिनि मुं लानानै? दिनै चिफ मिनिस्टारा हाग्राखौ बासायनांगौ होननानै स्ट्रिक खालामबाय दङ, गोबां स्ट्रिक खालामदों। ओरैबायदि स्ट्रिक खालामदों जे जोंनि हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन। आरो दिनैनि बिजेपियाथ' हाग्रायाव हाबनांगौ, हाग्राखौ धंस' खालामनांगौ, थारमाने बर' हारिखौ धंस' खालामनांगौ, बेफोरबायदि थांखिजोंसो बिजेपियाव हाबफ्लादों। गथिखे बेवहाय जों जेबो खहा जानायनि बाथ्रा फैया। Most welcome to them. आंनिफ्रायथ' मा खावलायनाय थानो, बयहाबो गावबा गाव गोहो गोसो दङ नालाय थांथों। खिन्थु बेनो हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै नों हारसिं राजा जानो नागिरदोंब्ला बेखौ मालाबाबो समाजा निमाहा होआ। बेफोरबायदि सुबुंखौ जुग जुग बर' हारिया पानिसमेन्ट होबोनानै, मेन्टेलि, फिजिकेलि, स्पिरिचुवेलि पानिसमेन्ट होबोनानै गावनो अट'मेटिक नेचारेल डेथ जाबोनायखौ जोङो नुबोदों। बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरनाय 7000 बोसोरनि समनिफ्राय बे बोसोरनि समाव गुबुन गुबुन माबाया मा होनो, सुथुरा बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरदों, थेवबो बर' हारिखौ फोजोबनो हायाखै। दिनै सोरबा सासे सानैया बिजेपियाव थांना बर' हारिखौ फोजोबनो हागोन नामा? नेभार। Thank you.